हेलो लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे दिनै फेसबुकनि गिदिर आपडेटनि सायाव भिडिअ लाबोदों। लोगोफोर, दायो फेसबुकआ मोनसे गिदिर सोलायनाय लाबोदों। बेयो इन्स्ट्रिमेटनि सायाव। इन्स्ट्रिमेटखौ ना लोगोफोर, दायो फैसा खामायनो थाखाय बिराद गोब्राब जाबाय लोगोफोर। नोंथांमोना बिनि सोमोन्दै मा सानो आंनि कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय। मानोना फेसबुकनि इन्स्ट्रिमेटआ दा इनभाइट अनलि जाबाय। सिगाङाव फेसबुकनि इन्स्ट्रिमेटआ क्राइटेरिया कमप्लिट खालामनांगौ जायोमोन। 5000 फलोवार्स आरो 6000 वाच टाइम कमप्लिट खालामनांगौ जायोमोन। नाथाय दायो बिनि सोलायै फेसबुकआ मा खालामखो, इनभाइट अनलि खालामना होबाय। बेनि थाखायनो माने फैसा आर्निं खालामनो गोब्राब जाबाय आरोना लोगोफोर। फेसबुकआ गावनि गोसो बायदियै नोंखौ इनभाइटसो खालामगोन नालाय लोगोफोर। दा बेखायनो नोंथाङा माला मोनगोन बेखौबो बुंनो हाया। नोंथाङा खम फलोवार्सआवबो मोननो हागौ आरो नोंथाङा बारा फलोवार्सआवबो मोननो हागौ। मानोना फेसबुकआव नों भिडिअ आपलोड खालामबाय थाबाबो माबाबो फैसा खामायनांगौआ सिगांनि बायदि नोंनि आखायाव गैला आरोना लोगोफोर। फेसबुकआ माला समाव नोंनो इनभाइट खालामगोन बेनि थाखाय नोंथाङा खामानि मावबाय थानांगोन आरो नेबायबो थानांगोन। जुदि नोंथाङा फेसबुकआव फैसा खामायथारनो लुबैदोंबा नोंथाङा कन्टेन्टफोरखौ आपलोड खालामबाय थाबानो जाबाय आरो गुबुननि भिडिअफोरखौ डाउनलड खालामनानै रि-आपलोड खालामफिननाङा दे लोगोफोर। नङाबा नोंथांमोना इनभाइट जानायनि चान्सआ खम जायो आरोना लोगोफोर। फैसा खामायनायनि चान्सआ खम जायो। दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आङो फेसबुक मनिटाइजेशननि फिसा आपडेटआ। जुदि नोंथांमोना बे इनभाइट अनलिनि सायाव मा सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव आंनो खोन्थाहरनानै हरबानो जाबाय।